दायो खुसेंग्रा थुथेनायनि बारै थै साला थबस्र' बसरस्राबाय। हेलौ रायजोफोर, दिनै नैबे ब्लगजोंहाय प्रितिखौहाय ब्लगनि गेजेरजोंनो एसे हाग्रा गोजा मोनसे सेन्टार दङ, बेयाव लांनि आं दुखान। पापा मेंग' मामिजों मिनिदों। बिथांजोखौ लानानै थांनि आं बे सेन्टारावहाय। बायदिसिना मोनो, चावमिननो मानो आरो माखासे अर्गानिक मैगंफोर मोनो, जेरावहाय हासार होयै, मेडिसिन पेस्टिसाइड्सफोर बाहायै। बाव थांनो नागिरदों। थांनि र', लामाया खिन्थु ओंखारलांबाय हाग्रा ओरैहाय। सर्टकाट लामाया बांसिन डेन्जारबाव, हाग्रा बारि। बेजों थांनि। लामायाव फुरा हाब्रु गोजामोन दाख्लै फैनायाव, दिनै एसे मोजां जाबावबायसो। फुरा नेचारेल लामाया, एसे हाग्रा दङ बेबायदि। आरो बे हाग्रायावनो बै गेजेरखिनियाव सेन्टारा। थांनि फाइनालि फैयै जोङो 120 बिगानि हाग्रा मोनफैबाय नै। माने बेखौ आं दाख्लैनि भिडिअ'आवबो खिन्थादोंमोन। बे लेन्डखौहाय NDFB फोरनि मुङाव दंमोन बियो, जेब्ला बक' सारमोना स्कुल बानायदोंमोन बैयाव। दासिमबो दं स्कुला। ओमफ्राय बाथा साराबो फैबाय थायोमोन। बाव मोनफैबाय। दायो NDFB थ' गैला नालाय, रायजोनि आखायाव थागोन बे हाया, बेबायदि। सिबिं बारि जोंना दाख्लैसो नुफेरनाया, सिबिंखौ जायो। सिबिंखौ दाख्लैसो नुफेरदों बिफांखौ। बिबार बारबाय। वाव, ग्रिनारि ओरैबो। लामा नायदां, ओरै गारि लाबोयोबा सर्टकाट बोरै लाबोजागोन। बायलै मेंग'आ गोदबाय। लाबोद' गाइखेरा एसे जौबावनो। गोदबाय। सेन्टारनिफ्राय फैफिनबाय जोङो, थांफिननांसिगोन। मोनालाय लांबाय मेंग'खौ लानानै। दायसो जासिगोन आंहा मोना लाबोनाय बिबैजों। थांनि जाबाय लोंबाय लायदो। दायो खुसेंग्रा थुथेनायनि बारैहाय सासे लाग्रा। मोनबाय। जा गोथौमोन बियो, थुथाबनाया आखायानो सालायबायलाय। खुसेंग्रा माथाम जाबाय। मायाव लादोंथाय गावसो मिथिगौ। आरो नायदां नै गावजाबाय। खुसेंग्रा बिमा मोनबावगोन र', गाबगासिनोखा। गाबगासिनो। मुसलिसो जा दावरावफोरनि लामा सामा मोनबावथारगोन र'। मोनबाय। सौबाय नामा? हा? औ सौबाय। खर'आनो थुख्रा लादो होनबाबो। जेब्रुबायदां। औ गोदो खुसेंग्रा थुथेबाय नै। मोनबाय। देखायदो।
खुसेंग्रा थुथि आयो इदि गेलेजोबो थफ्लांबाय आं खर'आनो गैला नायबावदों सबाय देखांबाय बेदरजों जानो सासेना खुसेंग्रानाबो बिगुर थायोनो माबायदि बिगुर Mulai. बेसेबां बुरजा ओंखारलाय Baru nali. वाव नै बर'फ्रा नोगोद बुरजा मोनबाय दसेनो मा खालामो नोंसोर दायो Baton. बाथोन खुसेंग्रायाथ' मोनबोबाय बिथांजों सैसिगोन नैबेखौ गांखौ गारग्रोदो नङाबा आथिंखौ गारग्रो गावगोन ना आथिंखौ गारग्रोदो ओइ आथिंखौ बिजौ नै आन्दैखायग्रोनि हरलाय नै माबा आन्दैखायनो हर Jonai angko. नै गारबाबो जायो बे आथिंखौ खिन्थु आं गारो आरो नैबे ससेखौ बेखौ सिफायबानो बोरैबा थेमबायो बै फेन्दायाबो बुरख्लाबग्राखौ गारनो नागिरदों आङो गारबाय दा नै बायखायो नैबे बुरख्लाबग्राखौ गारबाय नैबे गोदोनासिम गारो नै गैला नै नै खिथुखौ थबस्र' मेजेम दङ गारबाय दा आरो गोदोनायाव थाबावबायना नै Ini gota jane sih. Nah, bocor sih. बस'यो नङा बेखौ गजोबाखैमोन नै आं बख'नाय दहाय गैला मोनबालाय लोंगोन गैला नै गोदोनानिखौ बख'बाय आं मोनबाय जाबाय दे नोंसोरलाय एबार बख'बाय मा होनो नोङो खुसेंग्रा ना खुसेंग्रा Kucinggra. दे Aku आखाया नायजाले बालाबारियावहाय डेन्जार साला खुसेंग्रा बारसिननायाव होखायो बारसिननाया खनसेनो बस' गोदोनासिम है बिदि खेबस'ब्रा गोबां गाखायो गुदियावनो बै नै बे फिसा फिसा गांखौबो खिथुआ बस'दो थबस्र'नो गबाय दा बेथार गोबाव बै गोसोमा गोबावब्रा गबावगोन दे गोदोनायाव थबस्र' बस' उनजोंल' बै एरनदो बैयो इउटुबा दाननाय नङाथ' है साला थबस्र' बस'स्राबाय थुख्रा जिब हत्या खालामनाया इउटुबा दाननायाथ' जाबाय दे रोंबाय बिदि सायो रोंबाय गोदोना थुख्रा बेनो रायजोफोर